BPFआ 2025आव 100% सरकार दागोन बास। खुलुमबाय लोगोफोर, जों बयबो सानो माने BPF आरो UPPL मोननैबो पार्टिया ज' जानांगौ, ज' जानानै हारिनि खामानिखौ ज'यैनो मावनांगौ, अब्लानिया जों खामानिखौ इजियैनो मावलांनो हागोन साननानै बयबो ज' जाजानो लुगैयो आरोना। मोननैबो पार्टिनि नेताफोराबो बुंदों माने ज' जानायनि खोथा रायज्लायबाय दङ, माने जागोन बायदि बाथ्राखौ होनो आरोना, ना खब्दखौ बुङाखै। दा बिनि गेजेरावनो हाग्रामा सारा मा बुंदों बेखौ खोनासंलांनो हागोन नोंथांमोना। आरो जे दा सोलिबाय थानाय UPPLआव माने गोबां मानसिफोरानो जइन जाहैदों, लोगोसेनो BPFनि फिसा फिसा मानसिफोराबो सोरबा नेताफोराबो बिदिनो बुहुत बिबान गोनांफोरा माने जइन जाहैदों। बिनि फारसेबो माने हाग्रामा सारा गावसोरनि BPFनिफ्राय थांनायफोरखौ मा बुंखो बेखौबो खोनासंनानै लाग्रोदो, बिनि उनाव जों भिडिअखौ सावरायफिनसिगोन। जोंनिफ्राय आरोबाव सोरबा थांनो लुबैदोंब्ला जों हगारगोन। थांनाया मोजां, मानसिया एसे गेसें जानांगौ, होमबा मोजां खामानि मावनो। बांद्राय होंगो दोंगोबा माबा जाया। थांनायफोरखौ मोजांसो मोनदों आं, जायफोर थांदों बिसोर थांथोंसै, आरो सोरबा थांबावनांगौ दंबा थांथों। खिन्थु जोङो BPFआ 2025आव 100% सरकार दागोन बास। जोङो थांनोसो होगासिनो दं, सोरबा एसे उल्था फाल्था सानग्रा मानसिफोरखौ। बिराद मोजां दे, जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजि मोनबाय जानांगौ जे हाग्रामा सारा बुंदों 2025 सनाव BPFआ सरकार दागोन 100% गेरेन्टि होननानै। अब्ला नोंथांमोना साननानै नायदो, ज' जामारगोन ना जामारा। दा इयाव इसे माने सिङाव मायबा मोनसे रोगि थानाय बायदि नुयो आरोना, माने दाल में कुछ काला है होननाय बायदि नुनो मोनो। जेन माने सायावल' रायज्लायफ्लादों ज' जानायनि खोथा, ज' जानायबा हामगौमोन सानो। नाथाय बिनि गेजेरावनो माने 2025 समाव 100% सरकार दागोन BPFआ होनना बुंदों। दा बे जाबाय बिनि आरोबाव माने BPFनिफ्राय जा UPPLआव जइन जाहैदों बिथांमोनखौ माने बिथाङा साबायखरसो बावदों। माबोरै साबायखर बावदों, जेन माने थांनाया हामदों थांथों, माने गोबां मानसि उल्टां फाल्टां सानलायनायफोर दङ, बिसोर थांनायाबो मोजां जादों। आरो गेसें जायोबा गावसोरनि खामानि मावनायाव मोजां जायोनो। नोंगौ बे बाथ्राया, बाराद्राय होंगो दोंगो मानसिब्ला खामानि मावनाया माने आय जाया, थालाङोसो, माने रेहा रेहि खालामो। बिबो बिखौ मावथों सानो, बिबो बैखौ मावथों सानो, बिदिनो खामानिया थालाङो आरो बाराद्राय होंगो दोंगो मानसिब्ला। थिग बायदिनो अजाया बुजाबा बेमार थैयो होननाया, माने बेमार खासेल'आव 6जन 7जन अजा लिंना लाबोबा माने नायनायानो जाया, बे नायगोन दे, बिबो बै नायगोन दे होननानै थानायावनो माने बेमारा थैग'लाङो। थिग बेबायदिनो होंगो दोंगो मानसियाव माने जोंनि BTCनि जा खामानि मावनो गोनां बेफोर थालांदों। गेसें जायोब्ला जोंनि खामानि मावनाया मोजां जागोन होननानै हाग्रामा सारा बुंदों आरो। बेनिफ्राय जोंनि BTRनि चिफ प्रमद बर' सारा मा बुंदोंमोन, माने BTRनि जा दफाफोर लादों बेफोरखौ जुदि मावफुंजोबनो हाया, नोंथांनि न'आव थांनानै सुइसाइड जाहैगोन होननानै, नोंथांनि न'नि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जाहैगोन होननानै। नोंथाङा बे बाथ्राखौ खोनासंनानै लाग्रो, प्रमद बर' सारनि खुगानिफ्राय, बे आं बुंनाय बाथ्रा नङा, खोनासंनानै लाग्रो। जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन, बे सुक्तिया जुदि आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन ना। नोंथाङा खोनानानै बोरै सानखो? माने पलिटिक्सनि बाथ्रा दे बियो। माने BTRनि दफाफोरखौ मावफुंजोबनो हायाबा, माने BTRनि दफा होननाय लोगो लोगोनो बेनि सिङाव बहुद बुस्थु खामानि थायो आरोना। गासै खामानि थायो, हानि जेंना थायो, माबा माबि आसनिनि जेंना थायो, जेलाव जोबजाना थानाय बेनि माखासे खोथा थायो, माने भारत सरकारनिफ्राय बिना लाबोनो गोनां बिबान खामानिफोरनि बहुद माखासे खोथा थायो, माने सब थाजोबो आरो इयावनो। जेब्ला BTRनि दफाखौ मावफुंजोबनो हाया, नोंथांनि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जाहैगोन होननानै बुंदोंमोन आरो। दा बे खामानिखौ बिथाङा मावमारगोन नामा? दाथ' नै 2025 फैनोसै, माने बोसोरबा जालांनोसै गावनि बिबाना ना, गावनि बिबाना बोसोरबा जालांनोसै। बोसोरबायाव बिथाङा माने बेसेबां मावखो बेखौ जों मिथिया, मावदों बहुद, खिन्थु बेसेबां मावखो जों मिथिया। माने आद्रा दंबावो होननानै गोबां मानसियानो गोब्राबबाय दङ आरो, माने खुद्रिबाय दङ, आद्रा दङ होननानै, मावजोबाखै होननानै, नाम फानो, बर' हारिखौ फानना जाबाय होननानै, खामानि मावाखै होननानै बहुद माने बिभिन्न रोखोमनि बाथ्राजों माने नाम फानो आरो। दा जुदि बिथाङा मावफुंजोबनो हायोबा 2025 सनाव सुइसाइड जामारगोन नामा? नोंथांमोना एसे साननानै नायदो। नाथाय बे बाथ्राया सोरबा माने
भद्र मानसिनि माने पन्डित मानसिफोरनि बायदि बाथ्राबा माने फोथायथाव जायो। बिथाङा जि प्रतिज्ञा लादों, जि सत बांसा लादों, बिथाङा बेखौ मावमारगोन ओरै साननानै माने गोसोआव दुखुफोर बयनिबो गोसोआव सोमजियो आरो दुखुआ। नाथाय बेयो मोनसे पलिटिक्सनि बाथ्रासो। पलिटिक्सआव जियानो बुं, मिसायानो बुं, खसायानो बुं, जि खामानियानो माव, माने पलिटिक्सनि गेजेराव मोनसे फर्मुला बादि दङ बेयाव, जाय बुस्थुआ माने पाप नाङा होननाय बायदि बेफोरबायदि बुस्थुखौ नांगौबा। जेरै बिसोरो बाथ्राखौ बुंगोन आरो हर जाबानो सोरां जाबानो मन्दिराव फुजा खालामगोन, माने आं दिनै ओरै थोरै बुंखांबाय, आं मावनो हानाय नङा बेखौ, आंखौ निमाहा होदो, बेफोरबायदि माबा मोनसे निमाहा बिखायो इसोरनियाव। दा पलिटिक्सनि बाथ्राफोरखौ ओंखायनो पलिटिक्सनि नेताफोरनि बाथ्राखौ ओंखायनो बारा हमस्लाबनो हाया। बिथाङा खामानिखौ मावजोबनो हायाबाबो नोंथांनि न'नि लांगोनायाव थांनानै सुइसाइड जाहैगोन होनब्लाबो बिथांनि बाथ्राखौबो जाथारगोन, बिथाङा बेखौ मावथारगोन, सुइसाइड खालामना लाथारगोन होननानै दुखु खालामनोबो हाद्राया आरो। दा नोंथांमोना मा सानो कमेन्टआव फोरमायहरदो। आं सानो माने पलिटिक्सनि बाथ्राखौ माने 99% आं फोथाया आरो। दा नोंथांमोना मा सानो कमेन्टआव फोरमायहरदो। गोजोन्थों।